खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि बे थाम्बनेइलाव थानाय बायदि गेदेरमा रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानो हागौ। दसे सम गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम नायलाङोबा गासिबो काहानिखौ बुजिलांगोन। दिनैनि बे समाव आं फुजा बोथोराव बारा सोरबा दैदेनगिरिफोरखौ जिखुनु जाया सोरखौबा बखिनो आंनि गोसोआव गैया। नाथाय आं नैबेखौसो बुंगोन, मोननै डिस्ट्रिक्टनि सनितपुर आरो बिश्वनाथनि जायफोर दावहायाव दावहा थै होबोदों, हमजादों, बै समनिफ्रायनो मोननै डिस्ट्रिक्टआ बर' हारिनि थाखाय जेब्लासिम बर'फ्रा सोमावसारदों, जेब्ला गिबिसिन सोमावसारनाय आरो जोबजासिम सोमावनाय अराय सम होगोन। अब्लाबो जों दिनै फंनैसो बाथ्राखौ बुङोबा सोरबा बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा लाजिनो हागौ। जियानो जाया मानो आं नैबेखौसो खावलायगोन, सोरखौबा जों बिटिआरनि सोरबा सालायगिरिफोरखौ सोरबा दैदेनगिरिफोरखौ बेसेबां बखिबाय थानो। बेनि थाखायनो आं खावलायो मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा आरो जायफोर फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ आं मोनसे खावलायो। जोंथ' सोरांबानो बिटिआरआव फरायसाफोरनो साइकेल राननाय, साथा राननाय, स्कुटि राननाय, थाखा फैसा राननाय, गुबुन गुबुन जायगायाव फरायनो दैथायहरनाय, गुबुन गुबुन जायगायाव माखासे खेल देमालि गेलेनो थाखाय गुबुन गुबुन जायगायाव सोलोंथाइ लानो थिनहरनाय। दा मोननै डिस्ट्रिक्टनि फरायसुला फरायसुलिफ्रा माबा मोनसे बिटिआर सरकारनिफ्राय हेफाजाब मोनदोंना? सोरबा आबसुनि सेन्ट्रेलनि जायफोर दिपेन बर'आनो खामानिखौ मावना होदों नामा? नैबेखौसो आं बुंगोन। जायफोर फरायसाफोरनि थाखाय सेन्ट्रेलनि आबसुनि दैदेनगिरिया मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय जायफोर फरायबाय थानाय गथ'फोरखौ बेसेबां सोलोंथाइ लानायाव माबा मोनसे बिटिआर सरकारनिफ्राय हेफाजाब होनांगौ होननानै दिपेन बर'आ मालाबा प्रमद बर'खौ बुंफेरदोंना? जोंथ' दिनैसिमबो खोनाफेराखै। अब्लाबो आं आसा खालामो उननि समाव दिपेन बर'आ फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय प्रमद बर'खौ बा बिटिआर सरकारखौ खावलायो। नाथाय आं नैबेखौसो आसा खालामो, मोननै डिस्ट्रिक्टनि फरायसुला फरायसुलि रायजो राजाफ्रा, मानो होनोब्ला आं फरायसुला फरायसुलिफोरनि खाथियाव आङो खावलायो, जेब्ला गावनि गथ' गथायखौ जेब्ला फोरोङो बे समाव न'खराव जानाय लोंनाय उसुबिदा गैया, देहानि माखासे उसुबिदा गैया, बे समाव गथ' गथायखौ हाजासे फोरोंनो हायो। जोंथ' दा मोननै डिस्ट्रिक्टनि बर'फोरखौ जोङो बुंनो हायो, लाइनानो ना बे लामा थाबायनायानो ना बे मेडिकेलानो मोनसेबो बर'फोरनि थाखाय बर' गामिफ्राव दिनैसिमबो बेबायदि हेफाजाबखौ मोनाखै। अब्ला दिनै हाजिरा मावनानै थाङोबाबो एकदम लामा थाबायनानैनो गाब्र' गुब्र' माने गावनि फिसाला फिसाजोखौ एसे माबा मोनसे फोरोंहैनो सानबाबो मेंनायनि खबावनो फोरोंहैनो हाया। आरो लोगोसे माबा मोनसे बेमार जानानै गावनि बेमारखौ मुलि थरसे जानो गोसोबाबो लामानि थाखायनो फैनो गोसो गैया। गावनि देहाखौ, गावनि लोमजानाय देहाखौ थाबायोबा लामा ससेयाव माबा मोनसे जागोन होननानै न'आवनो खस्थ' मस्थ' हामगोन साननानै गावनि आगोमा जिउखौ थैनो गोनां जायो। आरो बुंनांगोन, जेब्ला गावनि गथ' गथायनि लेखा फरायनायाव सरकारनि लाइनखौ मोनगोन होननानै आसा खालामनानैनो गावनि गथ' गथाया हाजिरा मावनाय फैसाजों लेखा बायनो, गाननाय जोमनाय बायनो ना गावनि बेमार नायनो, नैबेबायदियाव केरासिनफोरखौ थोब्लेट माब्लेट बायनानै जेब्ला 2 घन्टा फरायनांगौआव आधा घन्टा फरायनानै थानो गोनां जायो। बेबायदि बिश्वनाथ आरो सनितपुरनि गथ'फ्रा, मोननै डिस्ट्रिक्टनि गथ' गथाया बेबायदि खस्थ'खौ जाबोनो गोनां जादों। बिनि थाखायनो आं खावलायो मोननै डिस्ट्रिक्टआ सेन्ट्रेल आबसुजोंबो खुनु रिलेसन थायैयानो मोजां जागोन, सोरबा बिटिआरनि मानसिफोरजों रिलेसन थायैयानो मोजां जागोन, जाथि खुरमा रिलेसना जा। नाथाय माखासे सरकारनि मोननो गोनां जिखुनु जाया माबा मोनसे मोननो गोनाङाव आं मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो, सरकारनि खाथियाव मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे सावरायनानै सरकारनिफ्राय बे बर' गामिफ्राव लाइननिफ्राय, दालांनिफ्राय, लामानिफ्राय, मेडिकेलनिफ्राय, स्कुलनिफ्राय बेफोरखौ
आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारनिफ्राय सावरायनानै मोननै डिस्ट्रिक्टआनो माबा मोनसे सानलायनाया मोजां जागोन। मानो होनोब्ला जोङो बेसेबां रायनो बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ बै समाव आबसुनि सोमावसारनायावबो मोननै डिस्ट्रिक्टआ बै समावबो जेब्ला आबसुनि सोमावसारनायाव थगायजाबाय, बिएलटिनि सोमावसारनायावबो थगायजाबाय, एनडिएफबिनि सोमावसारनायाव थगायजाबाय, जोङो अब्ला सोरखौ फोथायबावनो? बिनि थाखायनो आं खावलायो मोननै डिस्ट्रिक्टआ सोरबा आबसुआनो होन सोरबा गुबुन गुबुन आफादानो जा जिखुनु जाया समाव मोननै डिस्ट्रिक्टआ ज' जालायनानै गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव रायखुमालायनायखौ गारनानै खौसे जानानै सरकारजों जि बुस्थुआ जोंनि आखायाव दं, गाव गावनि न'खराव दं मोनसे पावारा लाइसेन्सआ, जोङो जेब्ला एमएलएनो अबेबा एमपिनो अबेबा पन्सायतनो बेबायदि समाव जोङो नुयो बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा गावसिनि बिटिआर सरकारनि थाखा फैसाखौ जाखांनानै आरो मा खालामो, जायफोर बिटिआरआवबो गैया अट'नमास काउन्सिलावबो गैया बिथांमोना बे मोननै डिस्ट्रिक्टआव थाखा फैसाफोरखौ रायजो राजाफ्रा मा मोनजानांगौ नैबेखौ माखासे थाखानि लबिफ्रा फैनानै मा खालायफैयो, इलेक्सन टाइमाव रायजो राजाफोरखौ मोजां मोजां बुरखायनानै जेब्ला उमुगाव हो थेनाव हो बेबायदि फिथाइखौ सोरजायो, माखासे गाज्रिफ्रा जायो। आरो जोङो नुयो माखासे समाव रायजो राजाफोरनि रां रुफाखौ इलेक्सन टाइमाव सोर रायजो राजाफोरनि थाखाय जायफोर गावनि खुगाखौ फाननानै रायजो राजाफोरनि माखासे लाइसेन्सखौ फाननानै इलेक्सन टाइमाव सोरबा आबसुनि दैदेनगिरियानो होन सोरबा गुबुन गुबुन हान्जानि दैदेनगिरिफ्रानो होन बै गारि गुरा सालायनाया सोरनि थाखा फैसा? रायजो राजाफोरनि। इलेक्सन टाइमाव सोरबा हा हु फाननानै गारि गुरा बायनाय दं नामा? रायजो राजाफोरनि थाखाय सोरबा हान्जाया रायजो राजाफोरखौ जोंनो देरहाहो होननानै जेब्ला रायजो राजाफोरनि बे लाइसेन्स भट आइडिनि थाखाय इलेक्सननि सिगां सिगां रां रुफा हरो आरो देरहानायनि उनाव माखासे दालांनो मेडिकेलनो लाइननो, नाथाय सेन्ट्रेल आबसुनि दिपेन बर'आ एसेबां जायगा बेरायबाय। ढेकियाजुलिफोर बायदियाव फरायसाफ्रा जेरैबायदि 4 घन्टा 5 घन्टा फरायनांगौआव बिमा बिफा हाजिरा मावनायजों केरासिनखौ खम बायनो हानायनि उनाव 2-3 घन्टा फरायनांगौ, आधा घन्टा फरायनानै दोननो गोनां जायो। फरायनायखौ दोननो गोनां जायो आधा घन्टा फरायनानै। बेबायदि समाव दिपेन बर'आ एसेबां जायगा बेरायबाय। अब्ला दिनै ढेकियाजुलिफोर बायदियाव फरायसाफ्रा ओरैबायदि अभाब फरायनायनि सायाव, लोगोसे राङापारा बिसनाथ सारियालि बेफोराव दिपेन बर'आ हाजो सिं सिं बा हाजो जिं जिं बर' गामियाव बेरायदोंना बेरायाखै ना गारि गुरा हाबनाय लामायावल' हाबो नामा? नैबेखौसो आङो दिपेन बर'निसिम आं खावलायो। जेरैबायदि दिपेन बर'आबो जुदि बिटिआर बा माखासे फरायसाफोरनि थाखाय मोननै डिस्ट्रिक्टनि थाखाय जेबो खामानि मावना होनो हायाबा अब्ला सेन्ट्रेल आबसुजों मोननै डिस्ट्रिक्टआ थानानै मा लाब जाखो? नैबेखौसो आं खावलायो। अब्ला मोननै डिस्ट्रिक्टनि फरायसाफोरनि थाखाय जेबो साननाय हनायानो गैयाबा जोंथ' सोरांबानो नुयो बिटिआर सरकारनिफ्राय फरायसाफोरनि थाखाय 5000नो गुबुन गुबुन जायगायाव फरायनो दोनहरनाय, ओरैबायदि साइकेलनो स्कुटिनो जिखुनु जाया फरायसाफोरनि थाखाय बिटिआर सरकारा होगासिनो साख्रिखौनो होन माबा मोनसे अनुदानखौनो होन, नाथाय मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफोरखौ लानानै फरायसाफ्रा मा मोनदों? सोर होदों? सोरबा फरायसाफोरनि थाखाय बे अनुदान 5000आनो होन 10000आनो होन अबेबा फरायनायनि हेफाजाबावनो होन, जिखुनु जाया बे गाव गावनि न'खरनि माखासे थासारिनि सायावनो होन, जोङो नैबेखौ बारे बारे नुदों। बिनि थाखायनो आं खावलायो जोबथारनायाव मोननै डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा खौसे जानानै फरायसाफ्रा खौसे जानानै सरकारजों माबा मोनसे सावरायनानै जोंनो सोरबानो सेन्ट्रेल आबसुनो सोरबा बिटिआर सरकारनो बिसोरजों रिलेसन थानानै थायि बायदिखौसो रिलेसन थानानै जेबोखौनो मोनाबा अब्ला रिलेसनखौ जों मानो नांबाय थागौ? जेरै दं ओरै थानायानो मोजांसै। आं नैबेखौसो खावलायो उननि समफ्राव मोननै डिस्ट्रिक्टआ सावरायलायनानै माबा मोनसे सानलायनायासो मोजांसै। आरो